गिर्जायाव थांनो रेडि जादों नै। सानसुमा मोनाव दिनै गिर्जा दङ। मे मासनि आइटेम्सफोरबो खालामदों, जानाय लोंनाय। जोंना दायो हानायफ्रा बिदिनो ओंखाम जाहोयो आरो खायसेबा खाजि जाहोयो, दावदै जाहोयो। गावबागाव हानायखिनि खमथाजों जाहोयो, गावबागाव बोलोजोंनो। दायो जोङो रेडि जाबाय, गिर्जायाव थांनोसै। संनाय खावनायफ्राबोथ' रेडि जाजोबखाबाय होनदों। गिर्जा गब्लानो मोनजानोसै। मे मास, अक्ट'बर मासाव बिदिनो जोंहा गामियाव रानलायनानै गिर्जा जायो। जोंना ओरै सोनाबफाराना बिदिनो ओंखाम जायो आरो बांसिनानो ओंखाम जाहोनायानो जालायलांसै। जानाय लोंनाय गासैबो थालाना, फोथायनायफ्रावबो एसे ग्रिद ग्रिद जायो, ओंखारसिनो मानसिफ्राबो। नङाब्लाथ' बारा ओंखारा जागौ, मोनानि सम बायो। आरो दाथ' नै अखानि बोथोर। बिदि जानाय लोंनाय खालामब्ला मानसिफ्रा बांसिन जायो। दायो जोंबो रेडि जाबाय, खाथैल'खा। थाबायनानै थांनोसै। मा मा आइटेम्सफोर दङ, मा मा प्रग्राम जागोन नायलांबाय थादो लोगोफोर। दिनैनि जोंनि ससे ब्लगखौ। दाउआबो रेडिखासै। इन्टारेस्टल' थिनथ'खादों दाखाै। नै थिनथ'ला बे नाथुरखौ मोनजानाय नङा नोङो नै। नों नाजायोना जाया? मा खर'थिखौलाय सोर नुनांगौ जाखो? ना जायो दा? अमा बेदरखौलाय? जाया। अमा बेदर जाया, दाउखौलाय? जायो। दाउबो जायो, नाबो जायो, मोननै जायो। हाबायावबा मोनसेल' मोनजायो, दाउ जायालासे अमा, अमा जायाला दाउ। Bisa gizi. Giziखौलाय मानो थाखाय होनो? Bisa gizi. Giziखौलाय मानो थाखाय होनो? थाइबें सालाद रेडि जाबाय नै, सालाद खालामदों। ना फ्राय, नाबो दङ नै आइटेमफ्रा। मैथा बाथोन, बानलु। नै अमा बेदरा रानबायानो प्लेटनाव। वाव, गोथाव नुखाबाय। ओंखामाबो नै जि मोजां जाखादों ओंखामा। बेबो अमा,
भाराया फिसा फिसा जादों नालाय मोननै दाबनैसो संनाय जादों आरो नै अमा आरो बे सबाय बिमाजों आमखराजों भाजा दे लानजाय गोलाव रेडी हो गया जानोसै गथारनोसै नै गिर्जाया लास्ट प्रेयार खालामदों गबानो मोनजासिगोन जोबनायनि बिगासिनो दङ नै जोंनि नङा दे बियो आंनि बिखुनजोनावसो पार्टि जागोन गिर्जा गबानो नै खोमसि जाबाय नै स्रां नुवाखिसै नै खोमसि आं गोजानैसो लानाय जादों ओंखाम जादलादों नै जोंहा मे मासनि बिखुनजोफोरनाव नै दिनै पार्टि जादों आइ मारियामनि नामावहाय खायसे जायाखै आरो जायगा थोआखै नालाय दा उननि टिमाव जानोसै गय ओंखाम जाखांबाथाय बेखौ नांथारखागौ बयनोबो आंथ' एब्रु जानो हायाखै फेदोंसो